লেরমার হাসিন জমাতি এবং কিরণ কুমার জমাতি হত্যাকাণ্ডে সুকান্ত দাসকে অতি সত্যায় গ্রেপ্তার করে ফাঁসি দিতে হবে। চলছে সুকান্ত দাসকে অতি সত্যায় ফাঁসি দিতে হবে। No rest. Justice, no rest. Our demand, legal demand. Our demand, legal demand. Hasin Jomati এবং কিরণ কুমার জমাতি হত্যাকাণ্ডে সুকান্ত দাসকে অতি সত্যায় ফাঁসি দিতে হবে। সারা রাজ্যব্যাপী আন্দোলন চলবে। সারা রাজ্যব্যাপী আন্দোলন চলছে। ত্রিপুরা মোর্চা লং লিভ। মহারাজা লং লিভ। We want justice. We want justice. No justice, no rest. No justice, no rest. হাসিন জমাতি এবং কিরণ কুমার জমাতি হত্যাকাণ্ডে অতি সত্যায় সুকান্ত দাসকে ফাঁসি দিতে হবে। আন্দোলন চলবে। আন্দোলন চলছে। হাসিন জমাতি এবং কিরণ কুমার জমাতি হত্যাকাণ্ডে সুকান্ত দাসকে অতি সত্যায় ফাঁসি দিতে হবে। সারা রাজ্যব্যাপী আন্দোলন চলছে। We want justice. We want justice. No justice, no rest. No justice, no rest. Our demand, legal demand. No justice, no rest. No justice, no rest. We want cancer. We want cancer. We want justice. We want justice. Maharaja ki Maharaja ki जों दिनै बिशनपुर এই हातियाव कायसा खादुमनि इनभट खालायजाखा तमने एकला थांनाय डिसेम्बर 4 तारिखआव जिनि लेफ्ट मार हासिन जमातिया ताय किरण कुमार जमातिया न 5 नम्बर बेटेलियननि टीएसआर बक खरंगै बरंनो कगै गुलि कगै बुथारजाखा जिनि साइमानना जतबा हास्ते बेराङो सुकाন্ত दास नगै खरसा जों नायो अब हाइ इंकुरि खालाय बिनि जे फासिंथ तमने इकला बर कायसा नगरक सामान्य त्रिपुरा स्टार राइफल बरकसे जदि इ हाइ सिचुएशन बनि जे अस्तित्व जे तुंगनि बनि सेफ सिक्युरिटी करिला जिनि जे बरक तुंगना जे त्रिपुरा सा हमचंनाय बरनि जे बाहायके सिक्युरिटी तुंगनाय अवनि बाय सोंनायो अमहाय गोबां जायगा गतना गय माहा नगरक साय मानना कुनु त्रिपुरा सा जास्टिस माया बिश्वजित देरबमा थानाय 2020 जे नभेम्बर मासाव सैतो खाय होते रास्ता सारा किन्तु कुनु जास्टिस माया अवनि बागै जों गोबां जायगा नंखा अवनि आगियो जिनि बिचन्द्र मुनो एरियानि पियंकारी यांनो रेप फ्लाइ बुतर जांमाने कुनु जास्टिस मैया सिनि त्रिपुरा सरक अमने आगियानक साय मानो सिनि सुप्रिया म गोबां अमहाय सिनि त्रिपुरा सरक बुतर चाय तो बुनो तो फाबाय जों अमने बागै जत त्रिपुरा सरकनो कयनि मुजुगो जों थामचा खालाय तुंदि सिनि जे जास्टिसनि सानान बायजों लगिरदि तिनि बीजेपी तिनि सीपीएम हनि जों जत खालाय तुंलाय तो सिनि जास्टिसनि साय तुंनि हालाय जों कुनु दिन सिनि त्रिपुरा सरकनो सिनि जास्टिस रै मंगला नावरा साय मानना तबुक जरा फरक साफनु बीजेपी नि लीडर फरक साफनु सीपीएम लीडर लामारगा खुरै हिमबत खालाया तमनि बागै बरखला राजनीतिक पलिसिनि बागै राजनीतिक फायदानि बागै सिनि त्रिपुरा मता कुनु राजनीतिनि बागै नैया सिनि दखाने बागै सिनि दखान हामख्रायनि बागै जों नायो सिनि बुबग्रा नाय कमाय जों नायो जत त्रिपुरा सरकनो खामचा खालाय चबा खालायदि नों बुत जे जागा पहुंदि सीपीएम नि कांग्रेस नि मिनि व्यक्तिगत किन्तु सिनि जे मानथाय सुक्त जे सिनि अधिकारनि बागै सानानि बागै जों जत असमिया अधिकारनि बागै एकता खालाय मा सिनि चबा मा खालाय अबनि बागै जिनि जे फाइनेन्सियलनि बागै जों जिनि बिनि सुकाন্ত दासनि जे फासि रैया खालाय जों बृहत्तर आन्दोलन खालायनाय सारा त्रिपुरा राज्य बाबि अबनि बागै जों जत त्रिपुरा सरकनो कयो थानचा खालाय उंदि थानचावनि हाला जिनि जाति कमानाय जिनि दफा कमानाय जिनि जे गुबुन सामु कमानाय दिनि आनि नुबुखौ उंगैमानो दिनि नुबुखौ उंगैमानो दिनि केहाबा केहा जति चबारो याला केहानि का लग नालाय मासिन त्रिपुरा सरक तिरि कमानाय थानाय आं पाइथागो अमनो रिक्वेस्ट खालायनाय जत जे नायथुंनाय ससियेल मिडिया जत ताखौ गुरुनो प्लीज नगर किसा सुबह सिने लगिरदि तिनि नग बुट जे कोनो रदि सीपीएम कांग्रेस नैनि जातर फेभारिङ होङो किन्तु सिनि थाना कमारे थाने क्या अतफाना रमिलार नै क्लास थामचा खलाय जि लास्ट फाइट 2023 नो मान नारनाय तमने एकला 2026 साल साने डिलिमिटेशन एकला सिनि दफा केबो खुलै थानाय सिनि अस्तित्व रमिलारै मांगला अपनि भाई बुबग्रा साम रिंकिं न बिनि मकलि मिटिमा कारिकले सिनि तिकोसानि भाई वानसुगु अमनि बागै नंगनो रिक्वेस्ट थामचाव फायदे सुंना साइ तिको साइ पायो थामचाव फायदे हामबाय जत ससियेल मिडिया
पहिला जतन हामबाय जों दिनै बैष्णबपुर बाजार रेलि खालायले प्रटेस्ट खालायले तामाने थाना 4 तारिख जोंनि 5 नम्बर बेटेलियन खरावनो TSR कयाला मारचिं जमाती आरो किरण कुमार जमातीयानो बनि सि वाव केमद्र खायै बरंनि आरो एकजन सहकर्मी सुकान्त दास बरंनो गुलि कय बुथा आबनि बायना जों दिनै এই बैष्णबपुर बाजार जत मिलिले खारांथि सालायो जे आगेबो आरायति सिनिबो तिब्रा सारा गोबांमा आखलाय सातो पितो खालाय जाय दङ এবং जों কোনো न्याय বিচাर मानिया जों गभर्नमेन्टनो सानि नायो जे जों न्याय বিচাरदि जों आखलाय सातक पितक ता खालायदि आखलाय जुदि सातक पितक खालायलाय जोंनि आन्दोलन छुद এই बैष्णबपुर बाजार दिया এই बैष्णबपुर बाजारनि হইতেनो आरम्भ खालाय जों सारा त्रिपुरा राज्य जों त्रिपुरा सारा थानचा अय जों त्रिपुरा राज्यनो बंग खालायनाय तामानि होनलाय जों गोबांमा जागा जों आगे फोजेत जेवन चिनि बिश्वजित देव बर्मा थानायबो बनो सालो तय बुथा जा এবং बनो तय बुथानाय जाराय हलाय पिनाकनाथ सि पिनाकनाथ आज पर्यन्त कोनो दिन रुमबो रुमजागिया एवं रुमानिबो चेष्टा खालायगिया नायनाय जों सानि नायो आखलाय जोंनो सातक पितक ताखलायदि जोंबो सातक पितक खालाय जानि नायजिया एवं जोंनो आखलाय जुदि खालायलाय जों आन्दोलन तिनि तामा इरे खालाय बनि सालाय जों आन्दोलन आरो गजिया थानाय एवं चिनि जे सुकान्त दास जे मारहाचिन जमाती एबा किरण कुमार जमातीयानो जे कय बुथानाय बनो फासि रिया साक जोंनि आन्दोलन जारि तंनाय एवं जों नाहालाय त्रिपुरा राज्य आकाश बातालनो जों एक खालायनाय चिनि त्रिपुरा जों आं कयनाय बाहा खालाय थानचा खालाय फायदि चिनि दफानो बरक सातक पितक खालायो जाते खालाय जागियातै जाते चिनि 19टा जाति दफा जों बरकबाय फोजागियातै जों बरकबाय सातक पितक खालाय जातै जों सियांतिया मानायनाय एवं जों सियांतिया मा वानसंनाय आरो के सानि नायो जारा दिनै BJP खालायनाय दिनै जारा CPM खालायनाय चिनि दफानि बाय कोनो करकसाया बक जदि कबै दिनै चिनि दफानि बाय करकसानाय हलाय चिनि दफानो जति हामजा हलाय एकबार दिनै 10 तारिख 4 तारिखनि सिनि जे घटना अंमानि सि घटनानो तै ना CPM रास्ता अखा ना BJP रास्ता अखा ना कांग्रेस रास्ता अखा आबनि बायना आं सानाय जे जारा तिनि बुल रास्ता हिमि तंनाय CPM थानाय BJP थानाय आनि जारा 19टा जाति दफा तंनाय माफा ताखुक बखुक आं नंनो कयनाय फायदि जों बाहा खालाय याग्रोमलायनाय बाहा थानचा अंलायै चिनि दफानो जों मा थांनाय तामाने होलाय आगेबो नुयो दाबो नुय दङ गोबांमा बरकसोनो सातक पितक खालायो सि सातक पितकनि हयते परित्रान मानानि हलाय जों बाहा मावनाय जों यूनिटी मावनाय जों एकता मावनाय सि एकतानो चिनि दफानो एकमात्र माथां मानाय चिनि दफानो माथांनि बागै चिनि बबागारा अखाय फेहा आबनो सन्देह ता खालायदि माराव फाराव ताखराव बगराव एकमात्र चिनि दफानो उद्धार खालाय मानाय हलाय